खाम्फा सारा होबाबो जोंना बिपिएफआ प्लास, सांग्रां सार होबाबो जोंना बिपिएफआ प्लास। जै बिपिएफनि जै, बिपिएफनि जै, हाग्रामा महिलारिनि जै, हाग्रामा महिलारिनि। थांनाय बोसोराव जों गोबां आसा दंमोन, जोंखौ गोबां माने गोदै गोदै बुंनानै सार फेरेंगाया गाव सासे जोंनि प्रफेसारमोन आरो जोंखौ गोबां माखासे खोथा बुंबोदोंमोन। दिनै बे गावनि समस्थिखौ नागारनानै थांबाय, बावखुंग्रि बियाबाव होदों होनना खोनादों जोङो, खिन्थु बे जथेस्थ' जेंनायाव दङ। जुदि जों फेरेंगा सारा जुदि बेहायनो जुदि गेलेयोबा दिनै जोंनि समस्थियाव माने बिभागा जायामोन। दिनै नुबा माने खाम्फा दङ, सांग्रां दङ। सा सांग्राङाबो गावहा माखासे फिल्डआव खामानि मावनाय हिसाबै गाव डिमान्ड जादों आरोना, मा गावबो बिदों। दा जों नुहुरबाय, माने खाम्फा सारा होबाबो जोंना बिपिएफआ प्लास, सांग्रां सार होबाबो जोंना बिपिएफआ प्लास। खाम्फायाथ' हाय जोंथ' सानफेराखैमोनबो माने बेयाव टिकेट लानानै गेलेगोन। दा बे बिथाङा जेनेबा आं बुंनो थाङो गाज्रिदामोन, बिथाङा सासे फेलियार लिडार बादि जाहैबाय, जों बेखौ नुनो थांगासिनो आरो दा। नोंथांमोना गोजोननाय गैया? आं जोंहा गोजोननाय गैया बेहाय।